खुलुमबाय आंगोफोर, गोरोन्थिनि थाखाय बयनिसिमबो निमाहा बिखाबाय आं। दा आंजों गामिनि रायजो थारनायनि फंनैसो खेंफोरथि बुंनो सानदों। बे रायजो थारनाया गामिनि लाना गामि गुबुन गुबुन जायो। सोरबा दाउसा दाउदैजों, सोरबा बिबारजों फोथारनाय जायो। बे खामानिखौ गामियाव गारजा फुजा एबा गामि राजा एबा संसारि फुजानि सानसे आगोलावनो न' बां जि जोम सुस्रांनानै फोथारनाय जायो। बे खामानिखौ गुबैयै गामियाव सुवा सुथि, न'खर संसाराव बिसि फिसाय आखाइ सुहिलायनाय, जासन जाब्रब खालाय दैफोननि थाखायनो थारनाय जायो। जाहाथे फुजाखौ मोजाङै मोजां खुंलांनो हायो। दा फोथारनो थाखाय गामिनि सानैसो गाहेला मेलखि खुसिजों सानैसो खुदियाफोर, लोगोसे खायनैसो सेंग्राफोराबो लारि लारि बारि सिंजोंसो ओंखारबोगासिनो दंथारो नेवलायफोरबायदि। आंगो नोंथांमोन, आं जा मैदेर बायदि लदमदमखा, बेखायनो बिसोरजों खारफाबायनो हाख'थाराखै। गुरलुब गुथुब खारफाब्लाबो आगोर मोनाखिसै आं। बेनो जोंनि बुगजुरि दैमा। गोदो दंसा उजिरनि दिनावनो आबाद मावनो जावनाय लङामोननो, दा दैमानि महर लाथारबाय। सायखङाबो जा देन्जार खाथार, थनै औवानिसो। दैयाबो जा गोथौखा, मानसिखौनो थोरोबखायो। दैज्लांबाथ' दा बुंसैसो, गामिखौ लोमसावहैखायो। दानिया फैफिनदो आंगोफोर, बेखौ बबेबा दैमा जिं एबा हाखर फुख्रिफोराव थांनानै नेमखान्थि बादियै लाइजौ लाइयाव आलारि बाथि धुप सावनानै गय जरा फाथै जरा, फैसा गरसे फाथालि गांथाम बहायनानै बिबार बारफा बारफा माइरं गरनैसो, थालिर लाइनि गांनै अर्थात खालाय दै गोथार दै लाग्रा आइजें बानायनाय जायो। गांसेयाव खालाय दै गोबोरखिनि, गांसेयाव गोथार दै। गंसेयाव गोथार दै गामियाव न'खर न'खर सारनो थाखाय। मोन्थोर आवरायखांनायनि उनाव बयबो खालाय दैखौ एसे एसे लोंनानै दैमायाव दुगैस्र'नाय जायो। दुगैखांनानै जायगायावनो गोथार दैखौ सारनानै होनाय जायो थांफाग्राफोरनो। उनाव गामिनि न'खर न'खर सास्रिफैना खालाय दैफोन सुवा सुथिखौ थास्रांनाय जायो। दिनैनि थाखाय बेखिनियानो। भिडिअ' आरो बुंफोरथिखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो दाबाव आंगोफोर। गोजोन्थों।